नै गारिया बेनो आरोना नै मोनलायबाय जोङो सिसि ब्लक लाबोग्रा नै सिसि ब्लकखौ माबायदि दोनो नै लोगोफोर बिदि आरोना बिदि बाक्सा लाबोनानै दोनफैयो नै बे बाक्सा खालिबो लाना थांलायबाय बाक्सा ग्रोब दोनफैसिगोनलाय दा नुवाखै माबायदि गारिया देन्जारसो गाजासो आरोना नै बेफोर गासिबो बेनो दोनफैनाय गोजा आरोना बे गारिजों फिसा साइना खम नङा देन्जार खारो ओमफ्रायथ' नै बेनो दोनजोबनाय गोजा बियो गासिबो ओमफ्राय बै आंनि गारि जाहैबाय ओमफ्राय सासेनि नैबे दं जों सानैजों एखे जायगायावनो जाहैसिगोन आरो डिउटिया अब्ला आं सिङाव हाबनानै दिन्थिनि सिसि ब्लक बनायग्राखौ बिदिखौ बनायग्राखौ आं खोन्थाहैनो आरोना नोंसोरनो मेचिनखौ माबायदि होमबा नायलांबाय थादो नोंथांमोन आं खोन्थानि दै र' लोगोफोर बिदि आरोना नै अपेनिं नायलांदो माबायदि नै सिसि ब्लक बानायग्रा गन्दगलखा गासिबो सिसि ब्लक दंजोबो बेयाव सेस नै बैयावथ' मिलार सिमेन्ट लगायग्रा जाहैबाय ओमफ्राय ब्रिज बनायनायाव होयो आरोना ओमफ्राय मिलारजों नै नोंथांमोना लोगोफ्रा माने मिन्थिखाबाय जानांगौ अब्ला नायदो जोंना दाइसा नै माबायदि र' आं खोन्थागासिनो सोरबा सिमेन्ट माबादों नै सिमेन्टजोंसो जायो नालाय खामानिया नायदो आरोना नै माबायदि फालायबो माने नै बेफोरखौ सेस लाजोबगोन आरोना गारि फिसाया नै सेसला गथ' खस्थ' होनानै फुदुं जालायबाय बेयाव होनांगौ आरोना बे बालाजों लगायनानै ओइलाय गारि फिसा लांनो फैयो नायदो नै लोगोफोर बे गासिबो सिसि ब्लक गोजा आरोना नै ओमफ्राय नै लांग्राया ग्रोब जालायबाय नै खालिखौ साइडआव दोनसिगोन न' जानायखौ थिखोसिगोन ओमफ्राय माबायदि दाय लगायसिगोन दा एबार नै सुरु जाबाय बेखौ माबायदि सुरु थायो नै दाइसानो डेन्जारखा फुरा हिसाब खालिफोरखौ लाङो जाहैबाय मानसि थिखोनांलाया जाहैबाय ज' लाङो नै बेथ' अनेक दं जाहैबाय नै बिदि लांग्राया नै माबायदि डेन्जार जायो नै बिदि आरोना नै दासफ्रा माबायदि दास गुबै नै बुस्थुआनो ओरैबायदि डेन्जार ना नै दास ओमफ्राय दा माबायदि डेन्जार जायो नै नायदो माबायदि खामानिखौ फुरा एसेनिफ्राय जाबाय आरोना जालायबाय मोनसे लासै फैलायबाय आरोना नै डेंजरलै बुस्थुआ ब्लॉगिंग करता है क्या? सही है होमबा आं हाबनोसै आरोना नै माबा फैगौ लटार फैगौ लटार नै माथो हर थांग्रोबाय नालाय आंनोसो फैनो सानदोंमोन लट थांगोन आरोना लोगोफोर नै सिसि ब्लकखौ हर थांग्रोबाय हनै बैजों लट होगोन आरोना दायो आं हाबसिगोन बेयाव गारियाव थांनोसै गारिया थिगानो जाहैबाय